वाव बेसेबा समायनाखालै, बेसेबा समायना नुखादो सागोरखौ न' इमान साफा। जागोन नै। लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रा जाबाय। दिनै मिना ब्रिज फैदो बेरायनो, नोंथांमोननो देखायलांनि र'। एसे नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि नुयो। एसे आगोलसो थांनि। नोंथांमोना नुगासिनो ना जरा जरा हाद्रिबारि बालाबारि नुवाखै? आं दा सागोर थांगासिनो र'। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। जेराव दखान दङ, आं दखाननि उनखिसो फैदो दे, डाइरेक्ट सागोरखि बेरायनो होननानै। ओजोंहाय होंगो दोंगो जायो दखानखि, ओमफ्राय उनखि फैदो आरो आं। हरायबो नुदों खोमा नोंथांमोना थाब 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 नुवाखै हाद्रिफोरा? दा हाद्रि गेजेर गेजेर बेरायगासिनो। रनसेनो गराय देखायनो, गराय सिख्ला थिखांना लाना खारनोसै नामा गराय? बेखौनो बुङो चेन्नाइनि मिना ब्रिज बुङो लोगोफोर। बे सागोर, आं साबो सागोरखौनो मोनाखै। चेन्नाइनि मिना ब्रिज बुंगोन। मालाबा फैनो गोसो दंबा चेन्नाइयाव फैबा बे मिना ब्रिजखौ नायना थाङो आरो मिना ब्रिजखौ नायाबा चेन्नाइयाव फैनाय नामानो जाखाया। बेखायनो मिना ब्रिजखौ नायनानै थांबानो जाबाय। खोनालालाय लोगोफोर, आं सागर मोनफैबाय। नोंथांमोना नायनो हागोन दैखौ। र' देखायनो र' नोंसोरनो, नायबाय थां। Welcome to Chennai Meena bridge. ओमफ्राय सागोरा बेनो। गरायफोरखौ नुदों ना? खारदां र' खाथियाव। बेखौनो बुङो मिना ब्रिज। लोगोफोर, खोनादोंना खोनायाखै? मिना ब्रिज बुङो बेखौ। आंना माइकआ मा जानायबा माथोआ फुथियाखै दै, खिन्थु बे बारजोंसो जादों ना माजों जादों गाज्रि मोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बेयावबो आं नोंथांमोननि सेराव एसे लाबोबाय आरो न' माथो फैयाबाबो फुथियाबाबो माथोआ बोरैबा थेरला जोब्बाय। ओमफ्राय बेखि सिदा थांबा श्रीलंका मोनगोन आरो बे सागोरनि गेजेराव श्रीलंका दङ दै। नोंथांमोना मिथिखायोना श्रीलंका होननायखौ? बे श्रीलंकाया बे सागोरखौ बारबानो मोनगोन आरो गेजेराव श्रीलंकाया। ओमफ्राय मोनसे नाव नुहुरदों आं, बे नाव दै गेजेराव नुवाखै नावा बोरै? एसे आगोलाव थांना नायनोसै, आरोबाव नायबावनोसै माबायदि, बेरायनोसै दसे। आगोलखि थांना नायनि मा मा नुयो। नोंथां देखायनो नाजानोसै। बेयाव मथि साम' माबा माबि फानो दै। आगोलाव थांना नायनो र', देखायगोन आं, नोंसोरनो देखायनो नाजागोन। नोंथांमोनाथ' नुगासिनो सागोरनि दैफोरखौ माबायदि फैदों। नायदो मानसिफोरखौ लोगोफोर, सागोर पाराव नाय मानसिया। दाथ' जेबो टाइम जाबावाखै आरो बिराद मानसि जाबावनोसै। आरो बे आंनि उनथिंबो दंबावोसो बिराद मानसि, बिराद मानसि जायो दै लोगोफोर। बेयाव लाख लाख मानसि दं बायदि मोनदों आङो। नुहुरस'आनो मानसिखौनो, बेसेबा गोलावसो मानसि। मानसिफोरा नाय, बेफोर मानसि नाय, जेखिबो मानसि। बेफोराव माबा माबि फानदों। नायदो सागोरा। बेयाव मति संख'नि आसानफोर मोननो मोनगोन आरो नोंथांमोना आरो चेक खालामना नायबानो जाबाय आरो अरिजिनेल ना। दाथ' बांसिनानो अरिजिनेलानो मोनो। बेलुन गावफ्रुनोबा गोसोबा बेलुन गावफ्रुनो हागोन। नाय बेयाव बाजार जायो, बेयाव माबा माबि ससमा तसमा बायनो हागोन। मोजां बुस्थु मोनलै। सिख्लाफोर लाना फैनो, गार्लफ्रेन्डफोरनो होनोबा बिबोनो हागोन। मोजां मोजां बेलुन, लंपेन्ट, सार्ट, गस्ला। बालाबारियाव बाजार जायो दै। आसाना नखर गार्लफ्रेन्डनो होनो देनां लांगोन र'। संख'नि आसानबो मोनगोन। संख'नि आसानफोरा बेयाव दोङो। गुफुरा मति मोनगोन, गथ'फोरनि गेलेग्रा। गस्ला लंपेन्ट मोनगोन नोंथांमोना। बालाबारि गेजेरावनो गासैबो मोनजोबगोन आरो ना। संखनि बुस्थुफोर दंजोबो गासैबो, साम'नि संखनि। खांख्राइ एवनाय मोनगोन नै लोगोफोर, जाफैनो हागोन। मिना ब्रिज होननाय ना एवनाय, खांख्राइ एवनाय 50 टाका प्लेट। नोंथांमोना जानो गोसोबा नाथुर अक्ट'पासबो दोङो, फाग्लासो अक्ट'पास मोनजागोन नै। बेयाव ससमा नांगौबा ससमा मोनगोन। नुबाय लोगोफोर, गोबां ससमा दं। मा डिजाइननि ससमा नांगौ बेयाव लाबानो जाबाय, फैबाय बायबा। लोगोफोर बोरै नुदोंलै? टपिबो लाबाय, ससमाबो लाबाय, दानाबा दा थांसै। माबायदि नुदों? रक स्टार नुबायना? रक स्टार बायदि मोनबाय आं गानना लाबायना, दा थांसै। खांख्राइ एवनाया रेडि, दा जानोसै आङो। खांख्राइ गोथावानो सागरनि खांख्राइ। नोंथांमोनाबो ट्राइ नायनो हागोन खनसे बायनानै बेसेन मिना ब्रिजआव। दा ना जानो ना अक्ट'पास जानो ना आरो मा होनो खांख्राइ जानो जानो हागोन। दे बिदिब्ला लोगोफोर, जाखांनानै लोगो हमसै नामा? जाखांबायलै लोगोफोर, गोथावथारमोन। नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन फैबाथाय। नोंथांमोना गोबां बुस्थु बायनो हागोन बेयाव फैबा, जेरै मति ना मा होनो, मति संकनि आसान, आस्थाम बायदिसिना नोंथांमोना बायनो हागोन। बिदिनो बायदिसिना बायनो हागोन, बेरायनो हागोन आरो सागोरबो नायनो मोनगोन। आरो गथ'फोर गेलेनोबा नै बेयाव दोङो आरो मोजां मोजां फट' साफायनो हागोन सेल्फि लाग्राफोरा। आरो सागोराव बेरायदो, इन्जय खालामदो ना मा बुङो? नोंथांमोना फैबानो जाबाय। चेन्नाइयाव फैबाय बायोबा जोंनाव दंबाय बायोबा मिना ब्रिजखौ खनसे नायबानो जाबाय, नङा होमबा? बेखौ नायाबा चेन्नाइयाव फैनायनि नामानो जाया। नोंना लोगोफोर गोबां मानसि दंलै। दा बेलासि जाबा आरो बिराद मानसि जागोनसै बेयाव। बेलासि जाबा बिराद मानसि जायो लोगोफोर। औ लोगोफोर, दिनैनि भिडिअ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना हो। आरो चेन्नाइयाव फैनो गोसोबा नोंथांमोना फैबानो जाबाय आरो बेखौ नायनानै थांबानो जाबाय, चेन्नाइनि मिना ब्रिज। औ दिनैनि भिडिअ एसेनोसैलै लोगोफोर, गोबावबो जाबाय, आं दा थांसै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर। आरो भिडिअखौ गोबावथार जाबायमोन भिडिअ होनो हाया, दिनै आं बेरायनो फैनाय बाजिनो भिडिअ बानायबाय। थ' लोगोफोर, बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। लाइक खालामना होफैगोन लोगोफोर आरो शेयार खालामना हो भिडिअखौ।